खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 26 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 9 आघन दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि आत्मबिश्वासआ गोजौ थागोन आरो नोंथाङा गोरलैयैनो दैदेनगिरिनि बिबानखौ लानो हागोन। नोंथांनि हाबा मावनाय जायगायाव हरखाब खाबु मोननाया नोंथांनि जिउ राहाखौ मोनसे गोदान दिथा होगोन। रांखान्थियारि महरै मुलाम्फा जागोन, नाथाय नाङै खरसाफोरखौ दबथाय। नोंथांनि थिरांथाफोरा नखरनि बिथिङाव गोनांथार जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि गोहोआ सावस्रिनि थाखाय मोजां जागोन। एसे एक्सारसाइज खालाम। मोनसे गोजाम मावथांखिया दिनै गोदान महर लागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां आरो गोजा गाब। वृषभ राशि। धैर्य आरो थिरांथा लानाया दिनै नोंथांनि देरसिन गोहो जागोन। राङारि सानथांखिया जाफुंगोन आरो फिसा रां थिसननायनि खाबुफोरा मुलाम्फा लाबोनो हागौ। मावख'आव नोंथांनि बोसोनखौ बेसेन होनाय जागोन। सोमोन्दोआ गोरोबलायनानै थागोन आरो नखरनि हाबाफारिफोरा गोजोनथाव जागोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां था आरो थोजासे उन्दुनाय ला। दिनै सासे रोंग'थि गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि केरियारनि थाखाय मोनसे लामा बेखेवनो हागौ। फिसा थांखिफोरखौ सुफुंनाया गोबां मुलाम्फा मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। फोनांजाब रोंग'थिफोरा दिनै नोंथांनि देरसिन हेफाजाबगिरि जागोन। नोंथाङा रायज्लायनाय आरो प्रेजेन्टेसन मोन्नैयावबो गोहोम खोख्लैगोन। गोदान सोमोन्दोनि गेजेरजों मुलाम्फानि खाबुफोरा गेवगोन। थासारिफोरा दावबायनायखौ मोजां खालामो आरो गुबैयै रांखान्थियारि दावबायनाया जाफुंसार जागोन। रांखान्थियारि आयदाया गोरलैयै सुस्रांजागोन। नोंथांनि गोसोआ गोजोन आरो थुलुंगा गोनां जागोन। सोरजिलु सानस्रिफोरा दिनै फिथाइ गोनां जागोन आरो नोंथाङा मोनसे सोरजिलु मावथांखियाव खामानि मावनो जागायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। कर्क राशि। इमोसनेल इन्टेलिजेन्सआ दिनै नोंथांनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावगोन। नखरनि बाथ्राफोराव नोंथांनि सहायनाया बयनिबो बजाखौ खमायगोन। दिदोमथि आरो फिसा जाफुंसार फिथाइफोरखौ खामानियाव नुनो मोनगोन। रांखान्थियारि महरै साना सरासनस्रानिख्रुइ साबसिन जागोन। गावारि सावस्रिनि सायाव एसे गोसो हो। रेजें ब्याम आरो समानथि आदारा मुलाम्फा जागोन। मोनाबिलियाव गोसोआव गोजोन लाबोगोन आरो आध्यात्मिक अभ्यासफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। नोंथांनि रोंग'थिखौ दिनै रायजोआरि आरो गावारि महरै नुनो मोनगोन। दैदेनगिरिनि बिफाव लानाया नोंथांनि मान-सन्मानखौ बांहोगोन। जुलि मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गावजों गाव बुजिलायनाया बांगोन। दिनै राङारि दर-दामफोरा मोजां जागोन, नाथाय सोलोजों थिरांथा ला। सावस्रिया गोख्रों जागोन, थेवबो गोब्राब खामानि मावनाय समाव जिरायनाय ला। माखासे गोजाम थालांनाय खामानिफोरा दिनै गोख्रैथि मोनगोन। समाजारि सोमोन्दोआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब साहा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 33 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गोमो गाब। कन्या राशि। सांग्रांथि आरो आब्रुथियानो दिनै जाफुंसारनायनि गुबै लामा। मावख'आव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथांनो मोनसे गोदान मावथांखि गथायनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन, बेनिखायनो दोनथुमनायनि सायाव गोसो हो। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो माखासे नखरारि जेंनाफोरा सुस्रांजागोन। सोलोंथाइजों लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै जौगागोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय गोसोआरि आरामनि गोनांथि दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गलाब गाब। तुला राशि। दिनै समानथि गोनां थिरांथाफोरा नोंथांखौ मुलाम्फा होगोन। खामानि थिलियाव नोंथांनि राज सोलोआ जेथो गोनां आयदाफोरखौ गोरलै खालामगोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन आरो नोंथाङा माखासे रां थिसननायनि सायाव साननो हागौ। सोमोन्दोआव गोरोबलायनायखौ रोखायै नुनो मोनगोन। आरिमुआरि एबा समायना रमायनाजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। फोथायथिया बांगोन आरो मानसिफ्रा नोंथांनि सुबुरुनखौ लागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुपा गाब। वृश्चिक राशि। गोथौ सानस्रि आरो मावथांखिया दिनै नोंथांनि फारसे थागोन। फालांगियारि सानथांखिफोरा जाफुंगोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं, बेनिखायनो सोलोजों खर्सा खालाम। हेफाजाब मोनगोन बाहागि आरो लोगोफोरनिफ्राय। सावस्रिया मोजां थागोन, नाथाय हराव जिरायनो थि खालाम। खैफोदगोनां थिरांथाफोराव समानथि सानस्रि लाखि, बुद्धिया मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन आरो थालांनाय खामानिफोराव गोख्रैथि थागोन। दावबायनाया मोजां आरो मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि महरै बियो मोनसे मोजां सान, जेराव फिसा आरो गिदिर मोन्नैबो मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा नखर आरो लोगोफोरजों सम रंजानो हागोन। सोलोंथाइ आनजादफोराव नांथाबना थानाय सुबुंफोरा मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। मकर राशि। आब्रुथि आरो खस्थ' खालामनाया दिनै मोजां फिथाइ होगोन। खामानियाव मासि जौगानाय सिनायथि मोननायनि खाबु दं। रांखान्थियारि दिदोमथिया सोलिबाय थागोन आरो दिनै गोलाव सम बिथांखिफोराव गोसो होनो थाखाय मोजां सान। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन आरो नखरनि बिबानफोरखौ सुफुंनायाव जाफुंसार जागोन। मोनसे सरासनस्रा रुटिन लाखिनाया सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। सोरजिलु आरो गोदान सानस्रिफोरा दिनै नोंथांखौ सिगांथिं लांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि गियानआ नोंथांनि लोगोफोरखौ गोहोम खोख्लैगोन। राङारि हाबाफारिफोरा जाफुंसारगोन, नाथाय सोलोजों रां थिसनगोन। सोमोन्दोआव फोथायनाया बांगोन आरो स'सियेल नेटवर्किंआ मुलाम्फा जागोन। नोंथांनि सावस्रिया गोख्रों थागोन, नाथाय गोसोआरि गोजोननायखौबो गोनां। दिनै मोनसे गोदान मावथांखिया गोलाव समनि मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। नोंथांनि सानबोलावरि आरो समानुभूतिया दिनै जोंखांगोन आरो नोंथाङा सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि खाबुफोरखौ मिजिं थिनायनिख्रुइ साबसिन नुनो मोनो। नखरनि गेजेराव अननाय आरो गोरोबलायनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय गोसोआरि समानथिखौ लाखि।
आरिमु, थुनलाइ एबा देंखोजों सोमोन्दो गोनां खामानिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गाहाम। मोनसे गोजाम सोमोन्दोआव गोरोबलायनाया फैफिननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।